बिराद बिलि बिलि रानदों मालाय इसोरो माने इन्टारेस्ट मोनदों राननो ओइ र' हा अन्थाइ नांथाबाय र' थाव गोदाव सोरबा जायोबा दैयावनो होनाय जागोन बिराद जोबखाबाय ना न' लागोन भन्टि रानसोबाय नामा रानबाय तो हाय हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आं मरमिनि माने आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय तो दिनै आङो माने जुनियर इउथ केम्पनि माने माखासे भिडिअफोरखौ माने जानाय लोंनायनिल' आङो माने शेयार खालामनो नागिरदों खारन आङो गिर्जायाव थांनानै भिडिअफोरखौ आङो लाहैनो हायासै तो आङो बेयावनो माने जानाय लोंनाय आरो गथ'फोरखौ आं नोंथांमोननो देखायनो बिराद लाजियो आरोना गथ'फ्रा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था तो भिडिअआथ' स्टार्ट जाखाबाय नोंथांमोना नायलांबाय था लास्टसिम महिमा भन्टि रानखांबाय मोजां रानदोंथ' मोजाङै जादोंथ' गथ'फोरा बिराद लाजिदों आरो ओमफ्राय जाग्राफोरा जाखांजोब्बाय रानग्राफोरानो हनै गिदिर गिदिरानो लाजिदों ओमफ्राय गथ'फोरालाय मानोथो लाजिया जानो जाखांबाय लिडारखौ नायदो मा मावदों नोङो ओमफ्राय आङो दै सोजेनखाबाय नामा दै सोदों नै ओमफ्राय दैयालाय गुदुं होदों ना गुसु होदों ओरैबायदि बरिया होदों मोजांखौनो होदो आरो न' मालाबाबो जों गुसुखौ लगायाखै बेयाव खालि बेयाव दालि दिंगोन 혼날 거 있어요. 사르문아도 강가식은 송크리 दायो जाखांबाय ओमफ्राय गावबा गाव माने बे खिथाबफोरखौ लानानै ओंखारलांलायबाय आरोना दायो आरो बेलेग ग्रुप फैनानै माने जगायलायसिगोन आरो बिदिनो जालायसिगोन जाखाम जाखाम ओमफ्राय जानानै ओमफ्राय बेफोरो दाउ बेदर अमा बेदरबो दोङो बिथिं आचार दोङो बे सानसे बाहाय बाहाय जोबो ओरैनो थिखांबाय हानोङो राननाया गैला जेबो खस्थ' रायो बिनानावा रायो आसार रानदों जों रानखांजोब्बाय जेबो गैला नों बेदरल'सो होनो गोनांसै बेदरल'सै अमा आदार
दै जानानै थांलायबाय बेलेग बेलेग ग्रुपनिया ओमफ्राय जोंनिया सिखांथ'वाखै पानिनो Lok kan malam kali. अन्थाइखौ मन हरबाय नामा Kan be. Honda ke kan be. गारबाय Ad kan ya Honda चाहिए. Eh capek lah le Honda. Kenapa kau deh? Ayo roro, ha अन्थाइ नां थाबाय र' जाखांजोब्बाय ओमफ्राय सिखाराखै आरो एखायनो सासे जाबावदों मानसि नेदों ओमफ्राय जोंनि गोथाव गोथाव सोरबा जायोबा आं बेयावनो होनाय जागोन बे राननायखौ बारा गोथाव नुवाखै गोथाव आं राननाया बिराद गोथाव आं जाया रानदों गोसो होनानै मावदों बेरै खालामना रानो माने मोजां मावनो बे दामपार लाना हैबाय नोंनि गारियालाय माबायसा बाइकखौ एक्सिडेन्ट जादों नामा एक्सिडेन्ट जाहैगोन एक्सिडेन्ट जादों नामा ओइ एक्सिडेन्ट जादों नामा माबाफोर एहा गारिया माने बायख्लाबबाय मादों टेक्सायनाय जाखांजोब्बाय आरो नों मिथियो नामा मिनि गारिखौ मादों जानाय हनै लांलायबाय जोंनि गारिखौ हनै लांबायसो जोंफोर जासिगोन आरो ओमफ्राय गासिबो लाङो आंहाबो दों होननानै महिमाया बिराद जादों बिसोर सानैया आरो दाउ जरा गोथाव मोनदोंना मोनाखै नाय मैगंखौ बहुत गोथाव जादों गोथाव जादों बहुत बासिनो हाया नैबे सेंग्राफोरा भलन्टियार्सफोर बिसोरा मोनायाव गोबाव थानाङो बिसोरो नैबे सानैया हायेर सेंग्राफोरजों ओमफ्राय बेबो जोंहा बिराद बावसोयो खायलो लुगैयो